खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुवाहाटी तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसआ जथायै एपिएससि आरो इउपिएससिनि थाखाय बेसेन नाङाजासे कचिं होनो थांखि लादों आरो बे फ्रि कचिंखौ मैया बेखेवबाय। नैथि खौराङाव दङ आर'नाइ फालियाव फामे फुदुम बिबार आगर एरनायखौ लानानै मनिन बर'आ खेंफोरथि होनायजों लोगोसे निमाहा बिदों। आर'नाइ फालियाव फामे फुदुम बिबार आगर एरनायखौ लानानै बर' माहारियारि आफादफोर आरो समाजारि बिजोङाव बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ लानानै मनिन बर'आ खेंफोरथि होनायजों लोगोसे निमाहा बिदों। थामथि खौराङाव दङ फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि गिदिर खहा। भारत भुटान सिमा ओनसोलनि बिपिएफनि मददगिरिफोरा मैया इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। चिरां जिल्ला भारत भुटान सिमा ओनसोलनि हाथिसार प्राइमारिनि सिङाव थानाय मिलनपुर आरो 2 नं फुलबारि गामिनि 67 नखरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबबाय। बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनो फोरमायो दि 14 नं चिरां दुवाराव जाखिनि बिपिएफ दंबावो बिथांमोनहा गाबोन समफोर लासै लासै इउपिपिएलआव हाबफैजोबसिगोन होननानै गोख्रों रावजों बिबुंथि लाखियो। ब्रैथि खौराङाव दङ आदानि कम्पानिनो हा होनो नागिरनायखौ लानानै बासबारिनि फाग्लिजरायाव दुंहाव थासारि जानायनि उनाव बेबाराव पर्बतजरानि गरायमारि खुथिजाराव दुंहाव थासारि। पर्बतजरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलनि दुंहाव थासारिया जायगा लायै जायगा मोनसेनि उनाव मोनसे गुबुन हालामाव दावराव दावसि जानायनि गेजेराव फिन मैयाबो गोदानै थिपकाइ पर्बतजरा गरायमारि मेसिनार खुथिजाराव दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गासै गामि जेरै गरायमारि, बिस्तिमपुर, उब्रिजरा, सिन्दुरिजरा, मोदैगुरि, बेलगुरि, बेलाख'बा, खुदुमारि पार्ट 2 बेफोर गासै जथायै थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो थाखाय गरायमारि मेसिनार खुथिजार जायगायाव हा नायनायनि हेंथा खुद्रिनानै गोजौआव मख'नाय गामिनि रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानानै बायदि बायदि स्ल'गान होनानै खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों आरो आदानिनो हा हगारनो नागिरनाय बासबारि फाग्लिजरा गामिनि दुखुथिया रायजोफोरनि सोमावसारनायाव मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्मआबो मेथाइ रोजाबनानै बाहागो लाफायो आरो बे आदानिनि बेले बेजेनि सायाव खुगा बेखेवदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुंदों दि पर्बतजरायाव गायसननो गोनां थार्मेल पावार प्लान्टखौ बिटिआरनि बायजोआव गवालपारा नङाब्ला धुब्रियाव लांगोन। जुदि बिटिआरआ नाङा बुङोब्ला बिटिआरनि 1 लाखसो सुबुंफोरा डाइरेक्टलि एबा इनडाइरेक्टलि खामानि मावनायनि सुबिदा मोनगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। बाथि खौराङाव दङ गरेस्वर खानपुथायाव गथ'जों लोगोसे बिमा गोमादों। बिनय राजबंशीनि बिसि बनिता दासआ गोमानानै दं। थांनाय 16 जुननि मोनानिफ्राय गोमानानै दं बनिता दासआ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6900592682 आरो 6900783491 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों बनितानि फिसाया। द'थि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ थार्मेल पावार प्लान्टखौ लानानै खुगा बेखेवदों। जोंनि लाइमोनफोरा गुजरात, हारियाना, केरेला बायदि रायजोफोराव थांनानै सिकिउरिटि गार्ड जानानै दंहैयो होनना सिएम प्रमद बर'आ बुंदों। जुदि जोंनि ओनसोलावनो 8 निफ्राय 10 रोजा सुबुंफोरा खामानि मावनानै जानो हायो अब्ला गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय लाइमोनफोरा बेयावनो खामानि मावनानै जानो हागोन। बड'लेण्ड ओनसोलावबो साख्रि आरो रांखान्थि बिथिङाव जौगानाया फैगोन। बे बिथिंखौनो लानानै मोनसे इन्डास्ट्रि गायसननो नागिरदों। स्निथि खौराङाव दङ 26 नं दारांगाजुलि बियाबाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। लोब लोब सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिआर हालामाव राजखान्थिनि गोख्रों बार बारनो हमदोंसै। गावसोरनि राजखान्थि दोलोफोरखौ गोख्रों खालामनाय थांखिजों दाब दाब जायगायावनो जयनिं खालामनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। थिग बेबादिनो थांनाय रबिबारनि मोनाबिलि समाव 26 नं दारांगाजुलि बियाबाव इउपिपिएल दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि लायो। दारांगाजुलि बियाबनि मेन'का साहा बागानाव एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव सा 100निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। गोदानै हाबफैनाय सुबुंफोरखौ बरायनानै एमएलए जलेन दैमारिया बुंथियोदि बिटिआर हालामनि रायजो राजाफोरा जौगानायनि लामाखौ नुदों। सिगांनि सरकारा रायजोफोरनि जौगाथाय खामानि मावनो हायाखैमोन। आथिखालाव फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै लोब लोब रायजोफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो गोदानै इउपिपिएल हानजायाव जयनिं जाफैनाय सुबुंफोरखौ बरायो एमएलए जलेन दैमारिया। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों
बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय फैदों। लामा दालां, सरखारि न' लुनाय बायदिजों लोगोसेनो सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय आरो गोबां लाइमोनफोरा साख्रि मोननो हादों। प्रमद बर'नि बेफोरबादि गोख्रों खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो जयनिं जाफैदों होनना गोदानै हाबफैनाय सुबुङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो। 8थि खौराङाव दङ बिटिआर सरकारा फोसावनाय ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरियाव नखरसेनिनो 3 बिब' बिनानावा उथ्रिसार जानो हादों। खोला बरलावगाव गामिनि दिपेन बसुमतारी आरो बुलुरानि गयारिनि 3 फिसाजोआ बिटिआर सरकारजों खुंजानाय आनजाद GT/PGT-आव उथ्रिसार जानो हादों। एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हानानै दा निजरानि बसुमतारीया ग्रेजुवेट टिचाराव बालें गार्लस हाइ स्कुल, मेदाघाट, बरमायाव जयेन जाबाय। बिजुरानि बसुमतारीया पस्ट ग्रेजुवेटआव KBR जुनियर कलेज, अरां, उदालगुरियाव जयेन जाबाय आरो मुन बसुमतारीया ग्रेजुवेट टिचाराव बरलामगुरि गोजौ फरायसालि, बिजनि, चिराङाव जयेन जाबाय होननानै मिथिहोदों। 9थि खौराङाव दङ रायमना हायुङारि पार्कआव गोदानै गाहाय हाबग्रा दरखंखौ MLA जिरन बसुमतारीया बेखेवनानै होदों। रायमना हायुङारि पार्कनि मोखाङाव समायना मोनसे गाहाय हाबग्रा दरखंखौ मैया 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारीया बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव MCLA रेवरेवा नार्जिहारि, कुसुगाव फरेस्ट डिभिजननि DFO धीरेन्द्र नाथ बसुमतारी आरो गोबां हाग्रा रैखाथि बिफाननि रौनिया हान्जाफोर आरो गल्डेन लांगुर इक' टुरिज्मनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव गाहाय गेटखौ बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि रायमना हायुङारि पार्कआव गोबां जिब जुनार बांनायनि खौरां मोननाय जादों। बेनिखायनो लासै लासै दावबायारिफोरनि हाराबो बांदों होननानैबो MLA जिरन बसुमतारीया फोरमायदों। 10थि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोनि खहानि खौरां। चिरां जिल्ला 13 नं सिदली बियाबनि पुर्ब दमगाव गामिनि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गासै सा 27 सुबुंफोरा BPF दोलोआव आखाइ गोरोबफैदों। बे आखाइ गोरोबलायनाय हाबाफारियाव BPF दोलोनि सुद्द बसुमतारीजों लोगोसे जिसुया सुमफ्रामारि बिथाङाबो बाहागो लाफैयो। 11थि खौराङाव दङ जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मनि मददजों दतमा मण्डल BJP दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना लामा खोनानै होदों। 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय बोरसिजरा प्राइमारिनि दतमा शान्तिनगर गामिनि थागिबि रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनो थाखाय मोजां लामा गैयियाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानांदोंमोन। रायजो राजाफोरनि बेफोरबादि जेंनाजों भुगिनांनायखौ नुनानै दतमा मण्डल BJP दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मनि मददजों बाला अन्थाइजों 2 किल'मिटार जानथाइनि लामाखौ खोनानै होदों। गामिनि थागिबि रायजो राजाफोरा जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मनि बेफोरबादि अनसायनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। 12थि खौराङाव दङ समाज सिबियारि सरनजित बसुमतारीनि बाखनायथाव खामानि। सुबुं अनसायनाय खामानियाव नांथाबदों। जुमदुवार ओनसोलनि समाज सिबियारि एबा आथिखालनि जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारी बिथाङा गुबुन गुबुन समाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै होबोनाय बायदिनो बे खेबाव रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदियै लालपुर आदिबासि गामियाव गंसे औवानि दालां बानायनानै होयो। सरनजित बसुमतारीया रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गंसे दालाङा गोबाव बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दङमोन। बे दालाङा गाज्रि जानायनि जाहोनाव लालपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा हान्था मेला खालामनायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन आरो सरनजित बसुमतारीया बे दालांखौ गावनो रां गारनानै बानायनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। लालपुर गामिनि रायजो राजाफोरा 13थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लानि 26 नं दारांगाजुलियाव कन्स्टिटुएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 खौ जागायबाय। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनाय थांखिजों प्रमद बर'नि दैदेननायजों आथिखालाव बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बड'लेण्ड CEM काप 2025 नि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं। BCDC थाखोनि जोलुर बादायलायनाया जोबनायनि उनाव दायो बियाब एबा कन्स्टिटुएन्सि थाखोनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं। मैया तामुलपुर जिल्लानि 26 नं दारांगाजुलि बियाबाव कन्स्टिटुएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 जोलुर बादायलायनायखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। दारांगाजुलि बियाबाव गासै मोन 8 BCDC दं। बेनि गेजेराव बादायलायनाया जागोन। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावनायनि थाखाय बिटिआर हालामा फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों जौगानो हादों आरो गेलेमु बिथिङावबो जौगानाय फैदों होनना फोरमायथियो। दारांगाजुलि बियाबनि TCLCC मासिगिरि पनिन्द्र नार्जारिया 14थि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बियाबनि बंसिगाव BCDCनि सिङाव थानाय गसकाटा आरो कारिदा मादाथि गामिनि गं 13 नखरफोरा MCLA राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै BJP दोलोआव हाबफैदों।
15थि खौराङाव दङ। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक BPFनि थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक BPF दोलोआ थांनाय मैया मोनाबिलियाव सोनाब नावखाथायाव 200निबो बारा BPF दोलोआव जयनिं जादों होननानै फोरमायदों। बेनिनो बारग' फोरोंगिरि, समाज सिबियारि, GSP, UPPL आरो BJPनि मावथिजों लोगोसे गोबां लाइमोनफोरा जयनिं जादों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारी बिथांनि नुजाथिनायाव लोगोसे सुक्लाय सेरफां ब्लक BPFनि दैदेननायाव सानफ्रोमबो थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारी बिथांजों लोगोसे मिरुनि दैदेनगिरि, ब्लकनि दैदेनगिरि आरो BPF दोलोनि मावथि बिथांमोननि नुजाथिनायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। 16थि खौराङाव दङ। चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमायाव 1.5 कौटिनि गोदानै लुफुंजानाय खुंथायारि आरो सोलोंथायारि बिल्डिंखौ मैया CEM प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय फोरबोआव 14 नं चिरां दुवार बियाबनि EM रनजित बसुमतारी आरो 13 नं सिदली बियाबनि EM सायखं बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बुंथिदों दि बेंटल फरायसालिमायाव थाबैनो साइन्स स्ट्रिमखौ थिसननांगौ। जों आसाम सरकारखौ नारसिनदों होननानै बुंदों।